existing जितु ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरा खुनु पदे जोङो गुबुनजों माने हेम्पार होजायि बायदि बे 6 जनगोष्ठीखौ जों होबथाथारनो हायो। बिनि थाखाय जों दिनै बेवहाय जि बनजार लानानै रेलि खालामनो फैनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबोनिसिम आं दिनै बे समाव जोंनि सिसिटिवानि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनाय मोजां मोननायखौ आङो नोंथांमोनसिम बयनिसिम बावहरनाय जाबाय। लोगोसेयैनो जोंनि दिनैनि बे सिसिटिवानि बानजायनायाव जि बनजार लानानै बेवहाय हानजा सुरनाय बे हानजा सुरनायखौ सामलायलांनो थाखाय आङो जोंनिनो सिसिटिवानिनो मोनसे आफाद पानबारि प्राइमारि ट्राइबेल संघ बे पानबारि प्राइमारि ट्राइबेल संघनि मानव गेदेर आफादगिरि बिपुल ब्रह्म बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिखौ आं सामलायलांनो थाखाय बिथांखौ आं बे समाव खावलायनाय जाबाय। गिबियावनो दिनैनि बे मोनाबिलि समाव आं बयनिख्रुइबो आं जोंनि पानबारि प्राइमारि ट्राइबेल संघनि जानानै हामलायथि बावग्रोनाय जाहैबाय। दा जोङो बयबो मिथिखागौ जोंनि आसामाव जौगाखां मोनद' हारिखौ एसटिआव सोसननो थाखाय भारत सरकार आसाम सरकार नांनानै जि सोसननो आखायाव लादों बेखौ जों थाखानाय 14टा ट्राइबेल माहारिया बेखौ जोङो हेंथा होनो जोङो हाबाफारि लागासिनो दं। आरो दिनैनो दिनै बे आन्दलन जिथु बनजार सावनानै जोङो बेखौ होबथानाय बा जोंनि हेंथाखौ खिन्थानाय जों हाबाफारि लादों। गुबुन दाब दाब जायगायावबो जागोन। बे हिसाबै जोंनि पानबारियावबो दिनै सिसिटिवा एबा कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम बेयाव जोंनि ट्राइबेल माहारिनि गासैबो फरायसा आफाद जोंनि ट्राइबेल संघ बे जयैनो जों बे हाबाफारिखौ दिनै पानबारियावबो जोङो खालामनो आखायाव लाबाय। दा आं गिबियावनो बयखौबो सिगाङाव आन्दलनखौ जाहाथे खालामलाङो जों लामा बेरायगोन बेहाय जाहाथे जोंनि बनजारफ्रा जेरावबो जाहाथे थाङा बा नांहैया बा सिरिबाङै जोङो लारिनैल' थानानै गेसेङैनो थांनानै जाहाथे रावनावबो नांदेरा हरा गेसेङैनो थाबायनानै बे जोंनि हाबाफारिखौ जाफुङो। बिनि थाखाय आं गिबियावनो खावलायग्रोबाय। दा दिनै आङो जोंनि बे हाबाफारियाव माखासे आलासि बिथांमोन नुजाफैदों। आं बिथांमोनखौ सिगाङावनो सिनायथिनि आखायाव लाबाय। गिबियावनो आङो सिनायथि आखायाव लादों जोंनि बिजनि आन्चलिक कमिटि एबसुनि गाहाय नेहाथारि बिथांखौ बिथां रमन बसुमतारी बिथांखौ आङो सिनायथिनि खावलायबाय। आरो नैथियाव आङो सिनायथिनि आखायाव लादों जोंनि ट्राइबेल संघआव बिथांमोना दंखायोमोन आरो सिगाङाव दंखायोमोन जोंनि बे एरियायाव एसे खममोन। बे बर्मन कसारी होननाय जोंनि ट्राइबेलजों दंखायो दा चिरां जिल्ला बर्मन कसारी इउनियननि प्रेसिडेन्ट प्रशान्त बर्मन बिथांखौबो आं सिनायथि होनो थाखाय तेखेतखौ निजर परिचय दाङिनोबो आङो सिनायथिनि आखायाव लादों। गाहाय नुजाफैदों जोंनि बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानव गेदेर मुस्रि नागेश्वर गयारी आं बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे दंबावो जोंनि पानबारि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानव गेदेर मुस्रि कामेश्वर ब्रह्म बिथाङाबो दंबाय। बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जायो। आरो दंबावो जोंनि पानबारि इउनिट कमिटि एबसुनिनो आफादगिरि मानव गेदेर मुस्रि मनरन्जन बसुमतारी। बेखिनि जोंनि दंबावो आरो गोबां जोंनि बेहाय नुजाफैदों जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन नुजाफैदों। गुदि फरायसालि गेजेर गोजौ फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोरा दंफैयो। आं बिथांमोनखौबो साफा सिनायथि होनो हानाय नंला बे समनि आंखाल। बेखायनो गासैखौबो जाहाथे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो आं खावलायबाय। दायो आङो नैबे हानजा सुरनाय जिथु बनजार लानानै हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय बिजनि आन्चलिक कमिटि एबसुनि गाहाय नेहाथारि श्री रमन बसुमतारीखौ खावलायबाय।
दा मोनाबिलि समाव CC ट'आनि बानजायनायाव खावलायहरनायाव बे समाव पानबारि प्राइमारि CC ट'आनि बानजायनायाव मोनद' आसामनि मोनद' जौगासार हारिनो ST होनो नागिरनाय हेंथायै दिनैहाय 1 फेब्रुवारिनिफ्राय गासै ट्राइबेल गामिफोराव BJP हाथाव जि मोनसे हाबाफारि आरो बेखौ लानानैनो अनजार लानानै जे हान्जा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननाय पानबारि प्राइमारि ट्राइबेल संघनि मानिजाथाव आफादगिरि बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि सार नागेश्वर गयारी बाहागो लानो हानाय पानबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि आरो बिथांनि मावथि लोगोफोर ट्राइबेल संघनि प्राइमारि आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारिजों लोगोसे बिथांनि मावथि लोगोफोर पानबारि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि दखरानि आगुनि आरो आथिखालनि मावथि लोगोफोर ओनसोलनि सानसुमै साननो हनो गोरों आरो दिनैनि बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय ओनसोलनि गासै सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे बाहागो लानो हानाय चिरां जिल्ला बर्मन कछारी फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सुशांत बर्मन कछारी बिथां गिबि गिबियाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिहरनायजों लोगोसेयैनो दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जि फंनैसो बिबुंथि आं बेखौ गुसुं समनि गेजेरावनो होनानै आङो फोजोबनो सानदों। समा जोंखौ नेनानै थायाखै जे रायजोफोर जों बयबो मिथिगौ गेजेर ससेनिफ्राय आसामनि मोनद' जौगासार हारिया ST मर्यादा बिनानै सोमावसारबाय थादों आरो बेखौनो लानानै आथिखालाव आसाम आरो भारतखौ दैदेनबाय थानाय BJP गभर्नमेन्टआ गावसिनि केबिनेट फरजानायाव सावरायनानै मोनसे थांखि लानानै मोनद' आसामनि मोनद' जौगासार हारिनो ST होनो नागिरनायखौ जोङो नुदों। बिथांमोननि केबिनेटआव बे मोनसे थांखि हिसाबै गनायथि जादों आरो बेयावनो बिथांमोनहा जिरायनानै थायाखै। जों नुदों दाखालि जानुवारि दानाव जालांनाय पार्लामेन्ट हाउसआव बिथांमोनहा 8 जानुवारि खालि बिल हिसाबै पार्लामेन्ट हाउसआव बिल स्थापन खालामदों आरो बेयावनो जिरायनानै थायाखै। 9 जानुवारि खालिबो बिथांमोना रायजो सभायाव बे मोनद' जौगासार हारिनो ST होनो होननानै बिल स्थापन खालामनायखौ जों नुनो मोनदों। जाय जों आसामाव थाखानाय 14टा ट्राइबेल हारिफोरखौ उन्दुनो आरो जिरायनो सान्थि होआखै आरो सिगां समनिफ्रायबो जोङो बादा होबाय थादोंमोन, जों होबथाबोबाय थादोंमोन। CC ट'आनि गेजेरजों ट्राइबेल संघनि गेजेरजों जोङो बादा होबाय थादोंमोन। नाथाय जों गोबांबार जोङो सोमावसारनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बादा होसेयावबो देग्लायहाय नाथाय BJP गभर्नमेन्टआ 6टा जनगोष्ठीफोरनो ST होनो नागिरनायखौ जोङो नुदों। बेनि थाखायनो जोङो दाखालि 10 अक्ट'खालि चिरां जिल्लायाव CC ट'आनि बिथोन बायदियै मोनसे इन्टेलेक्सुवेल सावरायनायनि गेजेरजों आरो 11 अक्ट'खालि सारा आसाम नाङैनो 12 घन्टानि मोनसे आसाम बन्द होनो गोनां जादों। थांखिया बेनो माब्लाबाबो आसामनि जौगाखांनाय 6टा जनगोष्ठीनो ST होनो नागिरनायखौ जों गनायनो हाया आरो गनायनाय नङा। जेब्लासिमनाखि पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनाय रायजो सभायाव उत्थापन खालामनाय बै ST होनो नागिरनाय बिलखौ BJP गभर्नमेन्टआ NDA गभर्नमेन्टआ बोखांनानै लाया जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन होननानै जोङो फोसावनो गोनां जादों, सोमावसारनाय लानो गोनां जादों। बे 11 तारिखआव सारा आसाम नाङै 12 घन्टा होखांनायनि उनाव फिन जोङो सारा ओनसोल नाङैनो जायगा जायगा इन्टेलेक्सुवेल मिट लानानै जोङो फोसावनो गोनां जादों। जोंनि गेजेराव मिथिलायनायनि मोनसे परिबेसन खालामनो गोनां जादों। बिब्दियैनो 14 जानुवारि खालि जोङो बिजनी हांसो गेप्सनि दैदेननायाव CC ट'आनि खावलायनाय बायदियै सारा बिजनी ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै इन्टेलेक्सुवेलफोरखौ लानानै मोनसे जोङो सावरायनाय मेल लानो गोनां जादों आरो बेयावनो जिरायनानै थायाखै। पार्लामेन्ट आरो रायजो सभायाव उत्थापन खालामनाय बिलखौ जों माब्लाबाबो आसामनि 14टा जनगोष्ठीया गनायनानै लानो हाया। बेखौ दिन्थिनो थाखाय जों 15 तारिख खालि दमासिनि बेलागुर सावनायजों लोगोसे बेलासि मोनाबिलिनि 7 रिंगायाव जों
बै बिलखौ जों सावनानै हुमखि होदों बिजेपि गभर्नमेन्टनि हेंथायै जों फोसावदों दि जों नुदों आथिखालाव बिजेपिनि केबिनेट डिसिसनाव जि 6टा जनगोष्ठीनो जनगोष्ठी 6टा जातिनो जनगोष्ठी होनायनि थांखि लानायजों लोगोसे 2006नि सिटिजेनशिप बिलनि बिलखौबो एमेन्डमेन्ट खालामनानै दि सिटिजेनशिप बिलखौबो मोनसे लाबोनायनि परिबेस बिजेपि गभर्नमेन्टआ खालामदोंमोन आरो बे लेखायनो 8 तारिखखालि पार्लियामेन्ट हाउसआव बिथांमोना बिल उत्थापन खालामदोंमोन जायखौ लानानै सारा आसाम सारा नर्थ इस्टआव मोनसे अर खामग्लुंनाय बायदि परिबेस आरो बेनि थाखाय पार्लियामेन्टआव उत्थापन खालामदोंब्लाबो दिनैहाय एजिपि गभर्नमेन्टआ बिजेपिजों एलायन्स जाखानाय मोनसे गावसिनि एलायन्स बे एलायन्सखौ बोखारनानै लाबोनायाव बिजेपि गभर्नमेन्टआ बेखौ पार्लियामेन्टआव बारहोनो हायाखै आरो रायजो सभायावबो बेखौ उत्थापन खालामनो हायाखै नाथाय 6टा जनगोष्ठी एसटि होनो नागिरनाय जे बिल बेखौ पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनायजों लोगोसे रायजो सभायावबो बिथांमोना उत्थापन खालामदों तो जों बुंदों एजिपि गभर्नमेन्टआ जुदि सिटिजेनशिप बिल 2006खौ एमेन्डमेन्ट खालामनायनि हेंथा होनानै जुदि बिजेपि गभर्नमेन्टजों एलायन्सखौनो बोखारनानै साथाम मन्थ्रिया रिजाइनेसन होबोलायनानै ओंखारबोनो हादोंबा जातिनि सार्थआव आसामनि सार्थआव आसामनि खिलुनज'आ मानसिफोरनि सुबुंफोरनि सार्थआव दिनै जों खावलायदों दिनैहाय बिटिसिखौबो दैदेननाय बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरा मानो बिजेपिनि एलायन्सनिफ्राय ओंखारबोनो हायाखै साथाम मिनिस्टारफ्रा मानो रिजाइन होनो हायाखै मानोना बेवहाय बर' जातिनि थांनाय थैनायजों लोगोसे सारा आसामनि थाखानाय 14टा ट्राइबेलफोरनि थांनानै थानायनि थांनाय थैनायनि बाथ्राया बेहाय सिखारदों थ' ओंखायनो जों खावलायदोंमोन जों एसेबां बेबायदि खस्थ'यै लोब लोब रायजो राजाफ्रा ओंखारलायनानै आन्दलन खालामनायनि सोमावसारनायनि गोनांथि गैयामोन जुदि दिनैनि तारिखआव बिटिसिखौ दैदेननाय जि बिपिएफ हान्जायाबो जुदि मोनसे जातिनि सार्थआव ट्राइबेल हारिनि सार्थआव जि मोनसे सुतिबद्ध जुदि आथिखालनि बिजेपि गभर्नमेन्टजों जुदि होयोमोनब्ला जे उत्थापन खालामनाय बिलखौ बोखागौमानि जों नोंथांमोनजों जों मदद होनायाव गैलिया नाथाय बेखौ जों खालामनाय नुवाखै बरंसो मानिजाथाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय जों खोनादोंसो बिटिसिआवसो आगोलैनो 6टा जनगोष्ठीया एसटि जाग्रोनांगौ होननानै बिथांमोना गावसोरनि खुगाजोंनो बुङो बे जों एसटिफोरनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव गोदो 2016 सनावनो बिथांमोना 6टा जनगोष्ठीनो एसटि जानांगौ होननानै एनअसि हरखाबाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स गभ अफ इन्डियानो जोंनि आखायाव तथ्य दङ आरो दाखालि 11 तारिख खालि बिजनीयाव बिद्यापीठाव मिलिटारि स्कुल बेखेवनो फैनानै हाग्रामाया बुंफैबावबायसो मानिजाथाव चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोनां जायोबा जों दिनैनि तारिखआवबो 6टा जनगोष्ठीखौ एसटि जानो थाखाय जों एनअसि हरगोन बे जों एसटिफोरनि थाखाय बेसेबांबा गिथाव आरो दुखुनांथाव जागोन रायजो राजाफोर नाथाय जों बुंबाय थादों सिसिटुवानि गेजेरजों ट्राइबेल संघफोरनि गेजेरजों जों मालाबाबो एसेबांबा जौगासारनाय 6टा जनगोष्ठी जाय थाई आहमफोरा आसामखौनो 600 बोसोरनि सिगांनिफ्रायनो खुंबोगासिनो दं आसामाव 7 चिफ मिनिस्टार जालांबाय आरो बै गासिबो बिथिङावनो साख्रि बाख्रि राव थुनलाइ सोलोंथाइ एसेबां जौगाखानाय दिनै थाई आहम सुथियाफ्रा गमामायैनो एसटि मर्यादा मोननांगौब्ला जों थाखानाय बेसेबांबा गाहाय एसटि हारिफ्रा बिसोरजों जोङो फाइट जानो हानाय नङा गासिबो मोनथाय बिथिंजों जोङो खाबु लानो हानाय नङा जों बेखौ जोङो गमामाय नुनो हायो आरो बिनि फोरमाना जोंनाव दङ 1996 आव जेब्ला भारतनि प्रेसिडेन्टआ अर्डिनेन्स जारि खालामनानै राजबंशी मोनसे हारिनोनो ट्राइबेल स्टेटासखौ होनाय जादोंमोन बै 6 मासनि थाखाय ट्राइबेल राजबंशीफोरनो ट्राइबेल होनायावनो जोंनि आसामनि ट्राइबेलफोरनि सुबिदाखौ ओरैबायदि सेनानै लादों बिथांमोनहा आयुर्वेदिकआव मोन 8टा मेडिकेल आयुर्वेदिक कलेजाव मोन 8टा ट्राइबेल फरायसाफोरनि थाखाय एडमिशननि भेकेन्ट दंमोन बेखौ बिथांमोना 8टाखौनो लाजोबदों बिब्दिनो मेडिकेल कलेजावबो 42टा पस्ट दंमोन बेनि 36टाखौनो मोनसेल' जाति राजबंशीफ्रा लाजोबनो हादों बिब्दिनो गोबां जोंना तथ्य दङ जोङो गोनां जायोबा बेफोरखौ जोङो दिन्थानो हायो नोंथांमोननो रायजो राजाफोर दा ओंखायनो बुंदों 6 मास खिनियावनो जोंखौ एसेबां बन्सित खालामनो हायोब्ला आरोबावसो 6टा जनगोष्ठी होनदों दिनै 6टा जनगोष्ठीया 6टायावनो नांथानानै थायाखै
सावथालिफोरखौ आदिबासिफ्राबो बे 6टा जनगोष्ठीनि गेजेराव दङ आदिबासिनि गेजेराव जों नुबाय 41टा मुन्दाफोरखौ लानानै बिसिनि टि ट्राइब्सफोरखौ लाजोबनानै आदिबासिफोरखौ लाजोबनानै 41टासो बिसिनि साबकास्ट नुबाय बे गासैबो दिनैहाय एसटिआव हाबजोबनो नागिरदों दिनै जों राजबंशी होननानै सावरायोबा राजबंशीनि गेजेरावबो गोबां दिनै रायाबो राजबंशी बुंनानै लादों सोरबा बर्मनाबो राजबंशी बुंनानै लादों सोरबा सिं टाइटेलनियाबो राज बुंनानै लादों दिनैहाय जों गोबां राजबंशीनि गेजेरावबो जोङो गोबां फिसा फिसा हारिफोरखौ नुदों दा बिब्दियैनो जुदि गमामायै 6टा जनगोष्ठीखौ आसामाव एसटि मर्यादा होयोब्ला बिथांमोननि पपुलेसना 1,40 लाख जागोन होननानै गोबाङानो बुंदों मालाबा राजबंशीफ्रा बुंनानै लायो 60 लाख मालाबा सावथालिफोरा बुंनानै लायो 60 लाख बिब्दिनो गासै 6टा जनगोष्ठीखौ सानोब्ला गमामायै 1.5 कोटिनि खम जाया बिथांमोनहा बेराफारसे जोंखौ नायदो थाखानाय आसामनि 14टा जातिफोरनि गेजेराव जोङो एसटि हिसाबै 40 लाखबो नङा only 40 लाखल' जोंनाव सेन्सासाव देखायदों दा जों सिदा सिदि भाबै जों बेखौनो बुंगोन थाखानाय ट्राइबेलफोरनि सिन्थाखौ सानाखै दिनैनि बिजेपि गभर्नमेन्टआ खालिबोल' राजनितिकनि सुबिदाखौ लानानै राजनितिकनि मुलाम्फाखौ नायनानै 1.5 कोटि सुबुं सानखो थानाय 6टा जौगासार हारिखौ एसटि होनो नागिरदों बियो एकमात्र थाखानाय आसामनि 6टा जनगोष्ठीखौ धंस खालामनायनि अनगायै जेबो जानो हाया बेखायनो जों बुंदों जेरैखि जायाबो जों 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो हाया बेखायनो जों दाखालि 15 तारिखआव बिल सावखांनायनि उनाव 21 तारिखआव जोङो क'क्राझाराव प्रटेस्ट रेली 6टा जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै प्रटेस्ट रेली आरो मोनसे जोङो मास गेदारिं हाबाफारि लानो गोनां बायद' जादों आरो बेनि गेजेरजों फोसावदों बिजेपि गभर्नमेन्टखौ जेब्लासिमनाखि बिल उत्थापित खालामनायखौ बोखारनानै लाया जों गनायनायाव गैया बेनि उनावहाय 26 तारिखआव दाख्लै ट्राइबेल सिटिजेनशिप मिट जादोंमोन आरो बे ट्राइबेल सिटिजेनशिप मिलाव गासै आसामनि ट्राइबेलनि लिडारफ्रानो बेहाय ज' जानानै जों मोनसे सावरायनाय परिबेश जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों बुंदों जेब्लासिमनाखि बे बिल उत्थापित खालामनायखौ बोखारनानै लाया जों सोमावसारनायखौ लांबाय थागोन बरंस गमामायैनो एसटि स्टेटास होमारोब्ला जों भारतनि आरजिआइखौ जोङो केस होनोबो राजि भारतनि ट्राइबेल मिनिस्टारखौ जोङो केस होनो राजि मानो थांनाय कंग्रेसनि गभर्नमेन्टआ 15 बोसोर गभर्नमेन्ट सालायलांदोंमोन बिथांमोनहा राजबंशी बिथांमोननि 6टा जनगोष्ठीफोरनि एसटि जानो नागिरनायखौ प्रपोजाल एनअसि हरनानै आरजिआइसिम मिनिस्टार अफ होम एफेयार्स मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार्स बिथांमोननिसिम आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरदोंमोन होननानै जों मिथिदों नाथाय जोंनि मिथिनायाव आरो बेयो नंगौ जोंनाव फोरमानबो दङ राजबंशीफोरनि एसटि जानो नागिरनाय सोरबा सोरबा ट्राइबनि एसटि जानो नागिरनायखौ आरजिआइआ 8 बार फाइल फिदिंखांबाय नाथाय दिनैनि तारिखआव आरजिआइनिफ्राय एनअसि लाबाय बिजेपि गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि लाबाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि लाबाय स्वयं भारतनि ट्राइबेल मिनिस्टार जयेल उरामा गावनि आखाइजों गावनि खुगाजोंनो पार्लियामेन्ट हाउसआव बिल हिसाबै उत्थापन खालामनो गोनां जाबाय थ' बियो बेखौ नायोबा थारैनो बिजेपि गभर्नमेन्टआ बिजेपि पार्टिया एनडिए गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालाममारदों आरो मोनसेल' भटनि सार्थआव राजनितिकनि सार्थआव आसामनि थाखानाय 40 लाखल' जनगोष्ठीनि ट्राइबेल संगठनफोरखौ ट्राइबेलफोरखौ धंस खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों होननानै जोङो साननो हायो बेखायनो दाखालि 28 तारिखआव सिसुटिवनि दैदेननायाव मोनफ्रोमबो जिल्ला लेभेलाव डिसि अफिसनि मोखाङाव जों 3 घन्टा सोमावसारनाय जों हाबाफारि लानो गोनां जादों थांखिया बेनो जों मालाबाबो गनायनायाव गैया आरो जों सिरि थानायाव गैया 28 तारिख खालि दाख्लै 11 तारिखआव जों जेब्ला अरासान बन्द होदोंमोन सिसिटवाया बिटिसिनि दैदेनगिरि मानिजाथाव हाग्रामा महिलारि मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो एमपि बिश्वजित दैमारि बिथांमोनहा सिंनि बाथ्राखौ मिथिनानै मानोना बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरनायाव थाखानाय आसामनि एसटिफोरनि जेबो खहा जाया नाथाय जेब्ला बिल हिसाबै उत्थापन जाबाय पार्लियामेन्ट हाउसआव रायजो सभायाव बिल हिसाबै उत्थापन जानाय लोगो लोगो जोंबो फरायनो मोनफैबाय बे बिलखौ गोबां ट्राइबेल लिडारफ्रानो फरायनो मोनबाय सारा भारतनि लिडारफ्रानो फरायनो मोनजोब्बाय सारा भारतनि एमपिफ्रा फरायनो मोनजोब्बाय जोंनि आखाइसिमबो सफैबाय नाथाय बिदि खुनु मेनसन खालामनाय गैया
6टा जनगोष्ठी आसामनि 6टा जनगोष्ठीनो एसटि होयोबादि थाखानाय एसटि फोरनि जेबो खहा जाया बिदि जेबो मेनसन खालामनाय गैया बरन्स ओरैसो दङ एसटि फ्रा जि सुजुग सुबिदा जि पेकेज सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मोनगासिनो दं बेजोंनो एडजास्ट खालामनांगोन एकमडेट खालामनांगोन अब्लालाय बैसोरनि बुंनाय रावा बहा थाखानाय एसटि फोरनि जेबो खहा जाया बेखायनो रायजोफोर जेबो सिरि थानायनि बाथ्रा गैया जेब्लासिमनाखि बिलखौ उत्थापन खालामनाय बिलखौ बोखाङा जों जिरायनानै थाया आरो जों बुंदों दाखानानै होनाय बे साबा मिनिस्टार ग्रुपनि दैदेनगिरिफोरा दाख्लै CC जों 28 तारिखआव रायलायनायाव हिमन्त बिश्व शर्मा दंमोन चन्दन ब्रह्म दंमोन आरो मिनिस्टारफोर दंमोन आरो जोंनि CC नि दैदेनगिरि बिथांफोरा दंमोन रायलायनायाव बुंदों जाहैगोन हिमन्त बिश्व शर्मानि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्रा MP समष्टि MLA समष्टियाव खहा जानाय नङा नाथाय मोनथाम मोनब्रैसो साइटिं नोंथांमोना खहा जागोन मा बे खहा जागोना ट्राइबेल बेलेन्स ब्लक बिनि मोनथायखौ एसटिफ्रा जेरैबायदि मोनदों गोदानै जानो नागिरनाय एसटिफ्राबो मोनथायखौ मोनगोन फरेस्ट डुइलार्स एक्ट जाय फरेस्ट डुइलार्स एक्टनि गेजेरजों 2006 नि सिगाङाव थाखानाय ट्राइबेलफोरा ट्राइबेल भिलेजनि मर्यादा हा मोननो नागिरदोंमोन बै खाबुखौबो दिनै 6टा जनगोष्ठीया एसटि जायोबा बेखौबो मोननायनि खाबुखौ मोनगोन आरो गुबुन मोनसेयानो जाहैबाय बिटिसिनि कनस्टिटिउआव बिटिसिनि समष्टिफोराव खाबु मोनगोन गोनां जायोबा बिटिसिनि समष्टिखौ बारायनानै होनानै माखासे पेकेजखौ माखासे समष्टिखौ एडजास्ट खालामनायनि बाथ्राखौ हिमन्त बिश्व शर्मा बुंनायल' बाथ्रा नङा मानिजाथाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्रायबो ओंखारगासिनो दं 60टा बानायनो नागिरदों 60टानि गेजेराव 20टानि गेजेराव 8टाखौ गोदानै दानानै होनाय एसटिफोरनो होनो नागिरदों आरो 12टाखौ माखासे जातिफोरनि थाखाय माखासे हारिफोरनि थाखाय खथा दानानै होनो नागिरदों थ' बेफोर बेसेबां जोंनि थाखाय गिख्रंथाव बाथ्रा मानोना बिटिसि एकर्डखौ खालामदोंमोन बड' एकर्डनि मोनसे टाइटेल होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मानोना बे सोमावसारनायखौ बर'फ्रानो जागायजेनदों ट्राइबेलफ्रानो जागायजेनदों मदद होफादों आरो गोबां 5-6 हाजारनिबो बारा मानसि फिसिनानै जों दिनै बिटिसिखौ मोनफैदों दिनै गमामायै 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनानै जों समान बिसोरजोंसो राननानै जाफानांगौ जायोबा जेबोदि खथि जाया थाखानाय एसटिफोरनि थाखाय बै होननाय बाथ्रायालाय बहाथो थांखो ओंखायनो बेयो नंखाय बोरै जोंखौ बुरखायनानै थगायनानै थाखानाय एसटिफोरखौ धंस खालामनानै 6टा जनगोष्ठीफोरनो एसटि होनो हागोन बिनिनो पलिसिखौ खालामबाय थादों होननानै जोङो मिथिदों हिमन्त बिश्व शर्मानि भाषणनिफ्राय जों खोनादों आसामखौलायनो मोनसे ट्राइबेल स्टेट बानायगोन बिदिखि मालाबा बुंदों बिथांमोना बिदिखिफोरनिफ्राय रैखा खालामनायनि एक मात्र खबसालायनो 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल खालामोबासो आरो आसामनि MLA समष्टिखौ 80टासिम ट्राइबेलफोरनो रिजार्भेसन खालामोबासोलायनो आसामा बिदिखिफोरनिफ्राय मुक्त मोनसिगोन रैखा मोनसिगोन आरो बेखौसो बिथांमोनहा दिनैनि तारिखआव माने रैखाथि खबस होननानै साननानै लाबाय बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिथाव बाथाव आसामखौ बबे पलिसिजों नोंथांमोना बिदिखिफोरनिफ्राय रैखाथि खालाम जोंहा बुंनांगौ लागा गैया नाथाय थाखानाय एसटिफोरखौ धंस खालामनानै 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनानै आसामखौ बासायनो नागिरनाया जों थाखानाय एसटिफोरनि थाखाय बेसेबांबा गिख्रंथाव बाथ्रा जागोन जायखौ जों गनायनो हाया दा ओंखायनो जों बुंदों जिरायनानै थानायनि खुनु खोथा गैया मैया दाखालै 30 तारिखआवबो दिल्लीनि जन्तर मन्तराव CC बाजायनायाव 3 घन्टा बिजेपि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै धरना जाबाय आरो दिनै 1 तारिखनिफ्राय CC फोसावनाय बायदियै सारा ट्राइबेल भिलेजावनो बिजेपि हाथाव बिजेपि गो बेक अभियानखौ जों दिनै जागायजेनदोंसो दिनै बे मोनसे जागायनायसो बिजेपि गभर्नमेन्ट जेब्लासिमनाखि बोखारा जों बिनि फोरमानखौ लोकसभा इलेक्शननि गेजेरजों होगोन होननानै जोङो फोसावनानै दोनदों रायजोफोर जों दिनै बेवहायनो जिरायनानै थायाखै CCTVनि फोसावनाय बायदियै फैगौ 6 फेब्रुवारियाव सनापुराव गुवाहाटीयाव थानाय सनापुराव हाजार ट्राइबेल आसामनि ट्राइबेलफोरनि मास गेदारिं जागोन खमैबो 1-1.5 लाख मानसि जों बेहाय जमा जागोन नोंथांमोननि फानबारिनिफ्रायबो बेहाय लोब थांनांगोन आरो बेयावनो जों जिरायनानै थायाखै 7 तारिखआव
दाखालियाव जानाय बायदि रौथायाव 7 तारिख फेब्रुवारि खालि रौथायाव अदालगुरि आरो बाक्सा जिल्लानि सुबुंफोरखौ लानानै प्रटेस्ट रेलि आरो मास गेदार मोनसे हाबाफारि जाबावदों आरो बेल' नङा नै मैया 31 तारिखनिफ्राय पार्लामेन्ट हाउस आरो रायजो सभानि मोनसे सेसन जागासिनो दङ आरो बियो फैगौ 13 तारिखसिम जोबगोन 13 तारिखसिम जोंनि आन्दोलना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन बेनिफ्राय रायजो राजाफ्रा रेडि जाखानांगोन रायजोफोरा आं गोबां बुंनो लुगैयाखै जोंनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ नोंथांमोना मिथिदों मालाबा टिभिनि गेजेरजों मालाबा मिडियानि गेजेरजों ट्राइबेलफोरनि थाखाय सिन्ताखौनो खालामला जोंनि दैदेनगिरिफ्रा ट्राइबेलफोरनि धंस जानायनि सिन्ताखौनो खालामला सापागुरि रौमारियाव दाखालै बाबा रामदेवनो ट्राइबेलनि हाखौनो 3,500निबो बारा हा होबाय दिनै गसाइगावनि ससियेल फरेस्टआव थानाय हा 300 बिगानिबो बारा हाखौ रबि शंकर होननाय मोनसे धोरोमारि आफाद जगा आफादनो होनो थाखाय एनअसि हरबाय बिटिसि गभर्नमेन्टआ सानजाहा आलफाफोरनो होबाय 700 बिगानिबो बारा हा दिनै बिजनियावबो प्राइभेट साबासो मानसिया लोगो नांनानै मिलिटारि स्कुल खुलिनाय नर्थ इस्ट मिलिटारि स्कुल खुलिनो थांनाय बेनिबो 125 बिगा सारागाव हासरानि फोथारखौ होनो नागिरदों ट्राइबेलफोरनि सम्पतिखौ जों ट्राइबेल मानसियानो हमथानो रोङाबा ट्राइबेलनि थांनाय फैनायखौ ट्राइबेल मानसियानो बुङाबा जोंनि थाखाय खैफोदखौ जोंनि आथिङाव जों मानसियानो दानानै लागासिनो दङ जों होबथानांगोन बिटिसिआ जेरैखि जाया ट्राइबेलफोरनि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे रैखाथि जानानै थानांगोन नङाबा गाबोनबो जों मानसि थैग्लुंलायनानै आन्दोलन खालामनानै बदले मोननायाबो जोंना दैयावनो थांगोन जेबो मिनिं थानाय नङा दा ओंखायनो रायजो राजाफोरजों खौसेयै गसंथेदों दिनै बिजनियाव सिसि टुनि खावलायनाय लेखा 15थासो जायगायाव बेबायदि एखे हाबाफारि दिनै नोंथांमोननि फानबारियाव गोरोबदेराव जादों थुरिबारियाव जादों बरलगाव जादों बरबाजाराव मोननै सुबाइजार मोनसे मालिपारा मंगलियान सा बिजनि खोला बिजनि गासिबावबो जादों आरो सारा आसामावनो जाजोबगोन थांखिया बेनो बिजेपि हाथाव खालामनो लुगैयासै जोंनि हानजा सरनाया सिरिबाङैनो जागोन आरो बेवहाय बाहागो लाफैनाय गासै मानजाथाव दैदेनगिरि गथ'नि आफाद रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव खावलायनाय बायदियै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बेजोंनो जागायनायनि जे फंनैसो बिबुंथि बेखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय होननानै फोसावबाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम मोनसे खावलायना नोंथांमोना गोजान गोजान थानानै आगोलखै थानानै नायोब्रा जानो थाबाय सोलाय रावलो लाइभ होगासिनो मानसिनाव खोनांगोन नोंना आसाम सरकार हुशियार आसाम सरकार हुशियार ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকরণ চলিব ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকরণ চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো ছয় জনগোষ্ঠী বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিল বাতিল করো সিসি জোয়া জিন্দাবাদ সিসি জোয়া জিন্দাবাদ এই জলিছে জনজাতি এক হক জনজাতি এক হক বিজেপি সরকার গো বিজেপি সরকার গো
ফাইনাল বসাও বিজেপি হাতে ফাইনাল বসাও বিজেপি সরকার হুঁশিয়ার ভারত সরকার হুঁশিয়ার ভারত সরকার হুঁশিয়ার আসাম সরকার হুঁশিয়ার ছয় জনজাতিকরণ না চলিব ছয় জনজাতিকরণ না চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিল বাতিল করো CC2 long live CC2 জিন্দাবাদ এই জলিছে বিজেপি সরকার গো বিজেপি সরকার গো বিজেপি হাতে ফাইনাল বসাও বিজেপি হাতে ফাইনাল বসাও বিজেপি সরকার হুঁশিয়ার বিজেপি সরকার হুঁশিয়ার ভারত সরকার হুঁশিয়ার আসাম সরকার হুঁশিয়ার ছয় জনজাতিকরণ ন চলিব ছয় জনজাতিকরণ ন চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো
Mongolia. Mongolia. Mongolia.
मंगलियाव ग्रुप दं गासिबो गासिबो जायदो ग्रुपाव नायदो माबा थुनांगौ फैबा थुना हो बेसे नायदों 20 बेसे दहाय 100मोन दा 46 दं माथो जायाखैनो बेयावनो दा ओमफ्राय बै đưa rồi lại đưa rồi Narendra Modi होशियार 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 नों माबा बेयावनो होदों बेयावनो होबाय थाखायो गैला आंनानो गारदोलै आदा गैला जोबाखैलै सुब्रा होबा जायाखै मानो प्रेसिडेन्ट होगासिनो मानसि जानांगौ आं नुबोदोंखौ इदि फैयाखैमोन दहाय सानजाब दं गैला माथो जोब्बाय नै र' गेजेरजों थांना थांला स्कुलजों गिदिंनाया मोनहैलायबाय बे दा
야. Jadi sejauh gamna itu mendak kum dalam masalah. Adanya saya raguli pinter pada semua. Momen. Totally. Ja. Stuur zo door aan.
हेबजोब्बायलै माथो जायना बिदाखौसो आसाम सरकार हुसियार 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 Go back, go back, go back, go back, go back, go back. Sisituan long left, long left, long left. Sisituan long left, long left, long left. Sisituan kor Pistolia, Pistolia, Pistolia. Sisituan Pistolia, Pistolia, Pistolia. Long left, long left, long left, long left. Go back, go back, go back, go back, go back, go back. Husiar, husiar. होशियार होशियार नरेंद्र मोदी होशियार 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 नरेंद्र मोदी होशियार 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 बीजेपी सरकार होशियार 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 गो बैक गो बैक लॉन्ग बैक लॉन्ग बैक जिंदाबाद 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 Làm đi sao rồi đúng không? Tidak ada video. Pak, kita kau punya mangga yo anu kemudian 아, 눈치고 파다 눈치안. Nengko husu tadda. Nengko. Jalan dia. Lama kamu nasi macam. Lama mana? Gizi mana? Narendra Modi pasti dia. Pasti dia. Pasti dia. Ayo gula bang. Nak lebih sana.
মোদি হুঁশিয়ার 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 ধর্মানন্দ চন্দ্রওয়াল হুঁশিয়ার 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 জয় বরানে জয় বুঝলেন জয় বুঝলেন হুঁশিয়ার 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 जोरहाट होशियार होशियार बीजेपी सरकार को बीजेपी हटाओ ट्राइबल बचाओ ट्राइबल बचाओ ट्राइबल बचाओ बीजेपी हटाओ ट्राइबल बचाओ ट्राइबल बचाओ ट्राइबल बचाओ आसाम सरकार होशियार भारत सरकार होशियार बीजेपी सरकार होशियार दोनों जाति एक हो জনগোষ্ঠীকরণ ন চলিব জনগোষ্ঠীকরণ ন চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো বিজেপি সরকার গো বিজেপি সরকার গো বিজেপি হাটাও ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি হাটাও ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি হাটাও ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি सरकार होशियार भारत सरकार होशियार आसाम सरकार होशियार ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকরণ ন চলিব ছয় জনগোষ্ঠী জনজাতিকরণ ন চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো বিজেপি সরকার গো বিজেপি সরকার গো জনজাতি এক হো জনজাতি এক হো বিজেপি সরকার होशियार বিজেপি সরকার গো বিজেপি হটাও ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি হটাও ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি সরকার গো এই জলিছে
চলিছে বিজেপি সরকার হুঁশিয়ার ভারত সরকার হুঁশিয়ার আসাম সরকার হুঁশিয়ার 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ ন চলিব 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ ন চলিব জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো জনজাতিকরণ বিধেয়ক বাতিল করো শিশির দোয়া জিন্দাবাদ শিশির দোয়া জিন্দাবাদ জনজাতি এক হো জনজাতি এক হো এই যে চলিছে এই যে চলিছে বিজেপি সরকার গো ব্যাক বিজেপি সরকার গো ব্যাক বিজেপি হাতে ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি হাতে ট্রাইবেল বাঁচাও বিজেপি সরকার হুঁশিয়ার ভারত সরকার হুঁশিয়ার আসাম সরকার হুঁশিয়ার 6 জনগোষ্ঠী জনজাতিকরণ